आइजो सानजों लोब्बा लाखिनानै मात्रि किशोरी मेला खुंफुंदों। दिनै चिरां जिल्ला समाज अनसाय बिफान लोगोसे जिल्ला खुंथायनि बानजायनायाव मुलुगनां आइजो सानजों लोब्बा लाखिनानै मात्रि किशोरी मेला हाबाफारिखौ काजलगाव सदर सहराव थानाय CDSA गेलेग्रा फोथाराव सानसेनि गुबुन गुबुन मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुं जायो। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनाय बारनाय रोजाबनाय मोसानाय हाबाफारिखौ खुंफुंदों। हाबाफारियाव ADC रिंखां मोसाहारि, राकेशि लेखारु आरो जिल्ला खुंथायनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो। चिराङाव मुलुगनां आइजो सानजों आइजो आरो गथ'सा जौगाखां बिफान, जिल्ला गेलेमु बिफान आरो जोंनि जिल्ला बेंगिरिनि जिथु दैदेननायावहाय बेवहाय मोनसे आइजोफोरनि हिन्जावसाफोरनि मोनसे मेला बायदि खालामदों। बेवहाय जोङो हिन्जावसा आरो आइजोफोरनि गेलेनायखौ लादों, जेरै फुटबल, दुरुं बोनाय, दो बुख्रुबनाय आरो लोगोसे बेवहाय जोङो एग्जिबिसन बायदि खालामदों पसन निउट्रिसननि सायावहाय। लोगोसे बेवहाय जोंहा हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्राय एनिमियानि सायावहाय माखासे हिन्जावफोरखौहाय बे आशा अंगनबादि कर्मिफोर लाबोदों। बिसोर टेस्ट खालामनायनि देहा फाहामनाय बा देहा चेक खालामनायनि मोनसे बेबस्था बेवहाय खालामनाय जादों। बेसिकेलि बियो इन्टारनेशनेल वमेन डेजों लोब्बा लाखिनानै बे प्रग्रामखौ खालामनाय जादों दिनै। गासैबो चिरां जिल्लानि ससियेल वेलफेयारनि मानसिफ्रा बेवहाय पार्टिसिपेट खालामदों। जिल्ला गेलेमु आफादनिफ्रायबो फैदों, गेलेग्रा उन्दै उन्दै गथ'फोर फैदों आरो बिभिन्न बाहाय प्रग्रामफोर दं। बे प्रग्रामाव बयबो बाहागो लाफैदों। गेलेनायनि बिथिंनिफ्राय माखासे गेलेग्रा गथ'फोरनो माबाफोर बिथांमोनाव गथायनाय जागोन सार्टिफिकेट जोङो आरो प्राइजनि बेबस्था खालामदों। प्राइज डिस्ट्रिबिउसन बा सार्टिफिकेट जों बिसोरनो होगोन, जिहेतु बिसोरो गेलेनो फैदों। जों बे अलरेडि बेफोर गासिबो एरेन्जमेन्ट दंखाजोबो। दा गेलेनाय जोबखांबा जोङो जोबनायावहाय बे प्राइज डिस्ट्रिबिउसन प्रग्राम जेब्ला जागोन आरो लोगोसे बेवहाय गेलेनायनिल' नङा, जोंनि चिराङावहाय माखासे हिन्जावफोर बा हिन्जावसा गथ'फोर माखासे बिथिङावहाय जे आवगायदों, जेरैहाय थांनाय बोसोरनि जिथु HSLC आरो HS एग्जामफ्रावहाय जायफ्रा मोजां रिजाल्ट खालामदों बिसोरनि थाखायबो जों फेलिसिटेसननि बेबस्था खालामदों। आरो जेन्डार सेन्सिटाइजेसननि सायावहाय जाय हिन्जावफ्रा खामानि मावदों बेफोरखौहाय जोंना डिपार्टमेन्टनिफ्राय सायख'नानै हरदों। स' बिथांमोननोबो जोङो सार्टिफिकेट बा मान बावनायनि बेबस्था जों खालामनाय जादों। महिला आरो शिशु कल्याण जितु विभाग লগতে जिला क्रीड़ा বিষয়া আৰু जिला प्रशासনৰ সহযোগত আজি আমাৰ ইণ্টাৰনেশ্যনেল ওমেন ডে উপলক্ষে যিটো মাহজোৰা যিটো কাৰ্যসূচী, এই কাৰ্যসূচীৰ লগত সংগতি ৰাখি আমাৰ মহিলাসকলৰ কিছুমান খেলৰ প্ৰতিযোগিতা আমি আয়োজন কৰিছোঁ। বিশেষকৈ আমি 3টা ইভেণ্ট লৈছোঁ: ফুটবল, ৰছী টানা, টাগ অফ ৱাৰ আৰু ব্লাইণ্ড হিট। যিটো এই ইভেণ্টটো আমি তেখেতসকলৰ মাজত কৰিছোঁ। আৰু ইয়াতে লগতে এক্সিবিশ্যনৰ ষ্টলো আমাৰ পোষণৰ বাবে নিউট্ৰিশ্যনৰ ওপৰত এটা এক্সিবিশ্যনো ৰাখিছে। এইটো এটা মহিলাসকলৰ বা শিশু ছোৱালীসকলৰ এটা উৎসৱ হিচাপে আমি আজি এটা আয়োজন কৰিছোঁ। ইয়াত বিশেষকৈ মেইন লিডিং পাৰ্টটো আমাৰ ছ'চিয়েল ৱেলফেয়াৰ ডিপাৰ্টমেণ্ট আৰু লগতে সহযোগ কৰিছে জিলা ক্ৰীড়া সন্থা আৰু জিলা প্ৰশাসন।